सवेन ब्रह्म अबेनिथाय हेलौ मेगनानो नुजाथारा आंनि नुथारा र' खाथियाव लानिलाय सोर सवेन अबेनिफ्राय सवेन उइ खुलुमबाय सोमदोन बसुमतारी खुलुमबाय दै आंजों रायज्लायनो फैनायनि थाखाय सानैखौबो सवेन आरो मा होनो सोमदोन सवेन लाभ फ्रम चिरां फ्रेन्ड चिरांनि थेंक इउ दै आंजों रायज्लायनो फैनायनि थाखाय माने भिडिअ होनो हायाखै नालाय दिनै ओरैनो लोगोफोरजों दसे रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरो मानसिफोराबो फैयोना फैयानोलाय सोमदोन मारै खबर दंसाबो ओरैनोसै समानो थोआ आंनि थाखाय 24 घन्टाया थोआ आंनि थाखाय माबोरै खबर नोंसोरना लाइक होआखैबा होदो दे होनलाय थांफिनजोब्बायसो खोमा साइस गैयाना आङो ओंखायनो दसेनो गिना खारो होनलाय मानसिफोरा लिना ब्रह्म मा खालामदों आङो जिंखा हादों माबोरै खबर लिना फ्रेन्ड सवेन लोगो जादों होनदों सवेन लिना ब्रह्मआ बुंहरदों लोगो जानो लोगो जाबानो जाबाय बर'जों बर' बर'नि फिसा होनलाय आब' जागोन होनदो लिना ब्रह्म सवेना जागोन होनना बुंहरदो आरोना र' गोमोरलांबाय थायोलै आङो रोंथारा आब' मा ओंख्रि जिंखा सवेननो ब्लु हो ब्लु होनांगौ अब्ला थांनो गोनां खोन्था दे आं लाइभ होआना सवेननो ब्लु होनसै दै नांगोन नाङा मा नाम सोरनिखौ सोंहरखोबा लाब्रा बयन्दों हेल' सिस्टार हाय आदा माबोरै खबर आंना दंसाबोलै ओरैनो मोजांबो नङा गाज्रिबो नङा होनलाय मोजां होनबा मोजां गाज्रि बुंब्ला गाज्रि मा लेमखो होनदों ना बुजिदो दे आं दानफिनाबाबो जिंखा बुजिखायोलै आं दानफिनलायनाङा दे लाजिनाङा माबोरै खबर दे गासिनाबो खोन्थानाय लिना होनदों बोरायालाय आब' मा बोराय
सफैनो खासे लिनानो आंबो एसे नोंनि ओंख्रि संनाया दे ओइ जिंखायालै बिदिनो गेजेरावनो मा बुंबावनो आरो ना खबरफोरखौलाय होनलाय आंनि ओंख्रि संनाया गोथाव जायालै लिना नोंनि सिलाय मा नाम सेन्देल नामखौ बुंहरदो आरोना ओमफ्राय आं सबिना सेन्देल गैया खोमा बे सोर सोर गुवाहाटियाव थायो आखाइ थिखोना खनसे बेनोखा सबिन लिना ब्रह्म बेनि चेनेलनि मुङा फुल भिडिअ नायना साब खालामदे सबाय होनदो फुल भिडिअ जेनेबा फुल नायाबाबो खमसे खम 2 मिनिट जानांगौ आरोना अब्लानो जायो सोर सोर गुवाहाटियाव थाया आखाइथिंलाय माथो सानैल'सै आयौ खारजोब्बाय माथो गिनानै मरायबायदि नुमारदों आंखौ ओमफ्राय गिना खारदों गैला सेस खारजोब्बाय नामा सासेल'सै मानो खारखो आं भिडिअखौनो लाबोनो हायाखैलै लाब्रा आरो बेस्थ' नै ओंखाम जाखांबा थांनो जालायबाय दुगैबावाखैसो जेबोआनो मावबावाखै ओंखामानो मोनाखै समखौनो मोना बिमा बिफानि मावनाय दांनाय मोनजानाय मोनबालाय एभेलेबेल आब' आइदि दंबा हरदो आंनाव आइदि गैया दे मेनसन कपि मालाय 1K जालायबाय मालाय 1K बे 6 माहनि सिगांनो जादो ओमफ्राय इनिफ्राय बारायखायाखैनो बेसेबा सिगां जादों मा होनो 5 मान्थ कमप्लिट जाबायमोन खोमा बेयावनो 1K जाखादो मोनसे समाव ओमफ्राय दा माबायाखै मारै थाब जाया नोंना आंना भिडिअ'आ बै समाव एसे बायमान गोसोआव नांनाय भिडिअ' दंमोन ना ओमफ्राय दा आरो भिडिअ' होनायबो जाया ओमफ्राय आबां जाबां कन्टेन्टखौनो माबा बुङालासिनो डाइरेक्ट सोलायना होनानै ओमफ्राय भिउबो फैया जादो ओमफ्राय मा होनो साबाबो बारियाखैबो गाहायथिंबो थाङाखै गेजेरावनो थल'ल' जाना दं आरो बिदि लिना खालामबाय आंनो खालामबायनो
Ôi chang bị so bên đây từ việc hả lấy ăn mà con tin là bên rồi nè जेनेबा बानायनोथ' हायो समबो मोना मेङो आरो खामानिफोर फैनानै दा जाखांबा थांनो जालायबायसोनै जि मेंनायनिफ्राय आरो मानसियाबो बारा थिग नङा एसे बोरैबा मोनबाय थानाय जादों ओमफ्राय 1K जाबानो फैसा हाबो माने जेनेबा 1K जानांगौ ओमफ्राय मा होनो वाच टाइमा 4000 जानांगौ आरोना होमबानासो माबा जायो मनिटाइज जायो आंनिया 1K जाबाबोलाय मा जानो वाच टाइमानो फैयाखैना आं दानफिननाय दिना दानफिनबाय आरो चेनेलखौनो इउटुबाव फैसा खामायनाया गोरलै नङा गिबियावनो निजि फैसा गारग्रोनांगौ मोनसे बिजनेस सिस्टेमसो जायो नालाय जेनेबा नों कभार भिडिअ बानायबाबोथ' नों मोजां मोजां ड्रेस गाननो नांबाय देलायनांबाय मानसिफ्रा बुङो महर मोखांजों खोथा गैया गियान आखलजोंसो खोथा होननानै मानसिफ्रा बुङो खिन्थु महर मोखांजोंसो खोथा होननानै आं सानो मा होनो जाय मानसिया एसे मोजां साइज थानाय गाननाय जोमनाय मोजां मिलायजोबनाय बिसोरनि भिडिअखौ मानसिफ्रा थाब थाब नायो थाब सेयार खालामना होयो जाय मानसिया महरबो गैया नों बाथ्राखौल' मोजां बुंना मा जानो ओरैनो खुगायावल' मानसिफ्रा बुङो महर मोखांजों खोथा गैया गियान आखु बाथ्रायासो ओरैनानै खिन्थु नायनायाव नैबे मेगन थाइनैनि थाखाय मेगन थाइनैया ना मोजां मानसिखौसो नायगिरो आरोना मोजां मानसि माने महर गोसा अब्लाना दानि लोगो लोगो नोंखौ नों सेयार खालामनो होननानै खिथालायनाङा लोगो लोगो सेयार खालामना होगोन बिदि आरोना बांसिनानो गासिबो नंजोबा जेनेबा दा जोंफोरखौबो नोंनि बाथ्रा बुंनायफ्रा मोजां माबाय खिन्थु सेयार खालामनाय मानसि मालाबाबो मोना आरो बाथ्रायाथ' बिदिनो बुंखागोन नायनायावबो एसेबां इसिग्राब नाया जेनेबा हमना लाबाय दा फुजि मा होनो बिसोरनि गाननाय जोमनाय बिसोरनि महर बिसोरनि जेनेबा गियान आखलखौथ' नायनो थांला खिन्थु बिसोरनि गाननाय जोमनाय बिसोरनि महरानो मानसिखौ बोयो आरोना नाथाय जोंहा मा जानो बाथ्राखौ मोजां बुङो नालाय बाथ्राखौ मोजां माबा नालाय मा जानो महरानो गैयाबा दाबो नुवाखै आंखौ मोख्रा बायदि सोंदों मा लिना मा ओंख्रि जाखो होनदों लिना मा ओंख्रि जाखो होनना सोंहरदों लाइफ होनायाव बिदिनो जायो जाय मानसिया इन्टारेस्ट खोथा बुङो
बिफोर बर' जै बर' हारिनि जै जै बर'नि जै गेसाव जाना दोङो भिडिअ लाबोनो हाया खामानि बेस्थ' सानफ्रोमबो मा खबर बिफोर मारै खबर बिफोर मानसिया साइसखो नालाय मानसिफ्रा गिनानै खारखायो नालाय सफैना खारबाय नामा सफैना खारबाय नामाहाय अमा आलु लिनाला अमा आलु जादोंमोन बारा अमा जाना होनलाय आरो बिफोरा मा होनदों दङलै नोंहालाय मारै आंहा गैयालै मालिकदोलै सोर मा हरदों बिफोर आइडि दंबा हरदो आगै सना होनदों आइडि बिदों लिनाया बिफोर मा गैया जाखो बड' नोंना बुरजाबाय मा उसा टाइमा बड' नोंना बुरजा जाबाय ना मा उसा वाच टाइम जायाखै नांबावगौ एसे बुरजायैनो अबेयाव थायो नों आङो गुवाहाटीयाव दङ गुवाहाटीयाव गुवाहाटीयाव दं लिना नाटां शर्ट हाय फ्रेन्ड हेलौ गुवाहाटी सोरबा माबा हरदों हेलौ ए मा मावो आं हाजिरा मावोलै माटां लोगो जादों होनदों माटां लोगो जानो थिनदों लिनाया सुबेन आं मा मबाइल अफ थांसिगोन थाथ' गाइस सरि दे सुबेन दसे सम फैनायनि थाखाय थेंक इउ लिना बिसि मोनो उनाव खोन्थागोन दे होनलाय उनाव खोन्थागोन दे लिना बेसे मोनो होनलाय बेदर गैया नामा
बेदर गैया ना दं ना बाथोन जानो दे मैया जागौहायनि होननाय आं हारसिंसो हारसिं हारसिंसो लिना फ्रेन्ड उफाय गैयालै लिना आङो मावाबानो मोनजाखाया मास मोनसेबो जिरायनोनो मोना मास मोनसे सानसेबो जिरायनोनो मोना ओंखायनो भिडिअ बानायनो टाइमानो मोना दसे 1 घन्टासो टाइम मोनबा आरो जिरायनो लुबैसोयो मेंनानै बिदि जायो दा मेंनायखौ गारनानै बानायबालाय जागौमोन थांजोब्बाय दस मानसिफ्रा आयौ मानो थांजोबखो मासि गरमहाय